हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव रागा जोंदों। मा जाहोनाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां रागा जोंदों, जेराव नोंथांमोना बे सायनासालिनि जौसाङाव नुना मोनदों हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे समाव मिनि बाथ्रा बुंदों आरो माखासे समाव रागा जोंनानै बाथ्रा बुंदों। आरो बेनो जाहैबाय मिटिंआव बाहागो लाहैनाय सोद्रोमाफोरा सम जायै समावनो ओंखाम जाहैनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि माइकनि गेजेरजों सोंखारिदों आरो रागा जोंदों। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय समाव एबा फैबाय थानाय जा बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बे बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लानानै जेरैखि जाया खुनु रोखोमब्लाबो सरकार एबा गोहोआव फैफिननो थाखाय खामानि मावदों हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय बेबायदिनो मैयासो चिरां जिल्लानि बेंटल ओनसोलाव मोनसे बिपिएफनि गिदिरथार मेल लानाय जादोंमोन आरो बे गिदिरथार मेल लानायाव सम जायै समावनो मेल मिटिंआव बाहागो लानाय सोद्रोमाफोरनो ओंखाम होनायनि थाखाय रागा जोंदों आरो बाथ्रा बुंदों। जुदि सम जायैयावनो जुदि ओंखाम होयोब्ला बे मिटिंआ एबा बे मेला माबोरै जानांगौ होननानै बे मेलानो जानाय नङा। जेब्ला जुदि गासैबो जुदि जौसांनिफ्राय जिरायसालिनिफ्राय जुदि ओंखाम जानो थाङोब्ला अब्ला बे मेला एबा बे मिटिंआनो जानाय नङा होननानै थोंजों बाथ्रा बुंदों, थारला थुरला बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। रागा जोंदों, जेराव सम बायदि एबा मेल जोबखांनायनि उनाव ओंखाम जाहैगोनखौ रोखा बुंसेयावबो मा जाहोनाव मेल जानाय समावनो एबा मिटिं जाफुबाय थानाय समाव ओंखाम होनांगौ। जुदि मिटिं जाफुबाय थानाय समावनो ओंखाम होयोब्ला बे मेला माबोरै जागोन, मिटिंआनो जानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। रागा जोंनायजों बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बे बाथ्रा एबा बे जाथायानो, बे रागा जोंनाय जाथायानो ससियेल मिडिया गोबां आखाइनि मबाइलाव गोसारदों। ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मानि गोसारदों आरो बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला मेलनि गेजेरजोंनो हाग्रामा महिलारि बिथाङा ओंखाम जाग्रोनायनि थाखाय माबोरै रागा जोंदों जों बिथांनि बे सायनासालिनिफ्राय माबायदि जौसांनिफ्राय बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय जों एबा बे भिजुवेलखौ जों आबुङै नोंथांमोननो दिन्थिनो लानि। खालामनाया मोजांसै दा, माबा मोनसेयानो जाला। सोर ओंखाम जाहोखो? मा बन्द? बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै। बेलाय मा बन्द खालामनायनि खोथा दं? जाग्लायजोबसै। ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो। सोर जाहोदों ओंखामखौलाय? सोर खोन्थाया? बेलाय बारे बुंबाय थाखानाय ज' जाहैगोन, मिथिङा थाब फोजोबनांगौ, मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै। खालामनाया मोजांसै दा, माबा मोनसेयानो जाला। सोर ओंखाम जाहोखो? मा बन्द? बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै। बेलाय मा बन्द खालामनायनि खोथा दं? जाग्लायजोबसै। ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो। सोर जाहोदों ओंखामखौलाय? सोर खोन्थाया? बेलाय बारे बुंबाय थाखानाय ज' जाहैगोन, मिथिङा थाब फोजोबनांगौ, मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै।